रबिनो फन हरसै आङो। नै आंना सनाया हरथारलायबायलै बिराद मोजां जाबायलै। हेल' बेबी। हेल' बेबी मा खालामदों? आयै सना मासि गिदिरावलै बेलाय बिखा बिख्लो सुहाबलायनाय। बेबी बैसागुआवथ' खाथि सफैथारबायमोन। औ ब्रा बेखौ नों खोन्थालायनांगौ नामा? नालाय रागा जोंबाय दा? आयौ मा रं बेलाय माथो देरगाबायसो। मोजां बुंनायाव मानिथि बे? दे सना माइनाव बुंदो बैसागुआ मा? बेबी आंनो औ ब्रा बुं दे मा? बेबी आंनो बैसागुआव गाननो दख'ना गांसे नांगौमोन। प्लिज हरना आंनि सना। आयु नोंनोलाय मानो बैसागुनि दख'ना नांबावलायगौ जाखो? मोसानो रोङा थखन बायदि थं थं थोदस। नालाय गावहा खालि बिदिल' बुङो। नों फोरोंना आं मोसाथारगोन। आंबो मोसाथारगोन ना एबारो। आयौ मिनिनोसो ओंखारबायलां नोंखौ बिदि जायो? बेबी बैसागुआव जों गामिनि सेंग्रा सिख्लाफ्रा ओंखारथारोनो। बेबी आंबो मोसानो गोसोगारदों। आयु रोङाफ्रा मा सोर सेंग्राया मोसाफानोलाय नोंजोंलाय? थोद। मालाया मोसाबा हागौल' नायबाय थानांगौ आरो। नों फोरोंना बेबी। नों बुंदोल' आंनो होगोन ना होआ आंथ' मिथिखाया। आंनो नांखागौ। देलै दे होगोन आगैथगन मोजां मोसाबानो जाबाय नोङो। मोजां मोसाबा खिन्थु दासो जादों दा आंनि बेबी सना। थै खामानि गैयै मबाइलावल' खुदुमो मोगथाङावथ' खुदुमखाया आंखौ। है खुरिया। दे सना नों एबारो दख'ना लाबोथारबा आं नोंनि फारनै खावलायाव खुदुमथारगोन। ए लाजिबायलां ने सर। मोगथाङावबा खुदुमा खालि मबाइलावल' खुदुमो आंखौ। दे सना। ए बिदिजों जानाय नङा दै। एबाराव खुदुमबोथारनांगोन नोङो होथारनांगोन नोङो। खुदुमखौबा एबाराव होथारनांगोन दै। दे दोनबाय आङो। औ दे। साला मोनखासिबाय आङो। बिफारथ'नाय नै मनाखौ थिखोनो हाथारला आङो एसे थिखोफादो। सान्दुङाबो गोसाथार। है माबार फै आथिं गुसुं माथि गालदाब थाबथाबाय गरमफ्राव। आंखौ मानो बिदि बुंबाय थायो नोङो? होद आं लाजिलायलाङोलै एबारनिफ्राय हाथाय बाजारफ्राव आंनि बेरायनो लालै नों गायदे देनो थाबायख'नोबो मानोबो हाया। नोंबो होनदों बिदिबालाय मा नोमानोथो दोनखारलांलायलायनानै हाबा खालामनाय। नै जाम्बि नोंखौ मबाइल नुनासो गोसोथोदोंमोन आं। मानसियालाय नुनायाव समायना नाथाय गायदेदे जाद्रायबायना नोङो। नोमफानि बिदिबा बै गुफुर टाउननि प्रसान्त रेस्टुरेन्टआव नुग्रोमोना मानोथो दोनखारलाङा आंखौ पापि। हायला जोंखौलायबाय दा नोंथ' बै समाव आफा गोजौ हिल गानथारदों जानांगौलै। नोमफान नों। नंगौब्रा बेखायनोथ' आंजों ओरै समायना मिलायनाय मोनखाथारबायमोन। ओमफ्राय दा उमुथाव सोरजों जया बोसोरनि मिथि जाबाय। बावना सारसोबाय नोंथ' आलिखौनो बारख'नो हायालै आइथुनो। नों पापि दासो आंखौ बासिदों। बै समावनो मिथिखानायमोनबा थायामोन आं जायामोन आं नोंजों संसारखौ। आंनि जिबनाय बामनानै लादों पकेटाव सोना लादों हामनानै सना फैदो खाथि लामा सामा बिनि एदावनायखौ बुजिया। पापिया थाखायाबो आं नोंजों थांखानोसै जाहा आइ आफानाव। आंनि सना बैसागु सफैसिगोन आइ आफानो आर'नाइ गामसा हैबा बेनिफ्राय खोन्थालाबायना दै नों खानाय नङा आंहा उन्दै बिदिखौ। मोसामारसै सना र' आं सेन्देल दोनग्रोनि। नै ओरैजाय फैहाय लोगोफोर नै बेबायदि आरोना मोजाङै सोलोंबा सोलों। फैहाय फै नालाय आं रोङा मोसानो। हाद बिदि नङा जाम्बिलाय नै ओरैसो नायनानै ला नोङो नै फैहाय लोगोफोर बेबायदि मा गावहा रोङा एसेबो बानाय नालाय आं बिदि रोंथारा
जाथाराखै बे बेनलायनो मोसानो सोलोंग्रा बिदि जायो नालाय बिबि आं सोलोंथारगोन आं सोलोंथारगोन खेबसे रोङाबाथाय नै बेजोंसो होग्रा नोंखौ बेजों नालाय खनसेयाव खेबसेल' फोरोंसिगोन आं दे नै ओरैजाय जाम्बिलाय मोजाङै नायना ला नोङो गोसो होनानै फैहाय लोगोफोर बेबायदि गावहा बिदि खालामसिनबाबो रोङा बानाय आबार बानाय नालाय आं रोङाहाय नैलाय दा बाराबा होगारगोन आयौ खनसेयावनो रोङो नामा सोरबा थोद फोरोंला नालाय बिबि आं दा नों फोरोंनायखौ मोसाबाय थादोंना ओंखाम संनायनि ओंख्रि संनायनि गावहा रोङाबो आं बालायलांबाय नामा सोरबा दे एबाराव खिन्थु रोङाबा फोरोंबानाय नंला आङो दे खनसेल' खेबसेल' दै मोजाङै नायनानै ला बेबायदि मोजां खालाम फै आयु मोसानो रोंबाय मानसिया बर' सिख्ला नङा जाखो नालाय बबे दाखोरबारि जोनोम मोनखो नोंलाय आयु एफा फोरोंबाबो रोङा नोङो बर' सिख्ला जानानै बैसागु बागुरुम्बा मोसारोंनांगौलाय जाम्बिलाय माथो नोंलाय एख' रोङा नोंलाय नालाय बेबि आंबो सोलोंगोन ना रोङाबो बालाबो आं फोरोंलालै नोंखौ आं थांसै दखा नालाय दख'ना मोसारोङाखै नोङो जाम्बिलाय नों दख'ना मोना आंनो नांथारगौ नालाय आंनो नांथारगौ रलै बर' इसोर मानसिया माबायदि साजेजों आं लाजिबायसो जाखो आयु बागफुरिनि साइज नुदों नोंखौ नालाय गाव माबायदि नुदोंलाय आं थिनबाय ओइ जाम्बिलाय संगिनाय बायदि नुदों नोंखौ नालाय थगायदों नोंमारगौलै जाम्बिलाय नोंमारगौ जां नुमारदोंलै जाम्बिलाय मोसानो रोंबा नोंखौ जोबोद समायना नुखासिगोन सना गावहा बिदिनो फैदो थांसै थाव फारिहाय थुखौ नायनानै साहा लोंनायासो खामब्रलाय लांबाय आगैहायथु मानसियानोथ' नोङो मासि गायदेरनो जाबानोब्रा गोदो नों जोनोम जानाय समाव आइखुनजोआ टिभि बिजिलाखैमोन नामा नोमा होनदों नोंनि नोमा लावगिया फोरोंदों नोंखौ लावबारिनि लरग आंखौबाथाय एदावबाय दाथाखा नै सिखाजों दानजागोनबो फारिया नों आंखौ सानसे एदावाबानो गोजोन मारला नामा फाग्लिनि फिसा हामालै गायदे जों सानैनि संसार जानायालाय आइ आफाखौलाय मानो लाबोनांगौ बुंनोथाय बुंनो आंखौनो बुंना नोंनो फोरोंदों आंखौ नङाबा आहा रोंखायाबोमोन रागा जोंबाय आंना थिंख्लिया बोरो नायनां ओरैनावलाय आयु नोंफानि
bạn bông phải gì đi đứa thằng này Gimdi nói Gimdi sa no ini Gimdi Di aku sabda hari yang kena kan dengan sambil sa perlu didit ja kamu sanci dulu sih Islam. Siapa kali? Sebentar, pas mulai. माखासे साननि उनाव बैसागु बोथोरा गाजा गोमजायै सफैयो फैदो थाबाय नेनो बागोनना बिसोरो Nengko naik di video kali lai. How does he know that?